Narzary broa parkour थाखाय बाव गाखोसिगोन आरोना आयै खोमसिदों नों बिदिसा गाखोदो आदै गाखोदो मानो मोजां नङा जानांगौ वाव दामि गाखोलांबाय जोंना आदैया बरिया oh my god first time बरिया एबारहाय डाबल कट होगोन आं डाबल कट जानायसो बरिया एबार खेनसे टाइम बारा मिथिक जायाखैना गलांसिमोन गलांसिमोन र' नैबाव मोनसे साइड डाबल गिदिंना आरो ना नैबे खारै खारै नैबेयाव डाबल साइड गिदिंलायदों माने बे बुस्थुमोन आरोना बे बुस्थुखौ साबसिन आरो बुस्थुआ अन्थाइ गुदुंआ सिङाव जायखिया होनायसै सिगाङाव एक्सुवेलि बिराद थायोमोन आरो वाव आराम जायासै जायाखै जायाखै फै अके ना वाव ओइ अके जाखाबाय जाबाय औ औ Okay, okay. Okay. मा जाबाय थाखो? Yes. Yes. अके जों दा माखासे स्टेपखौ बारखांबाय नैबे लकेलनि थाव दिफुआवनो आरो ना बारा गोजानाव थांनो हायासै ओमफ्राय दा जेटलियाबो मेंबाय एसे खेबनानै जाबाय नै गाखोनानै खेबनाया दुब्लायदों एसे सान्दुं गोसाना एसे प्रब्लेम जायोना माने बिराद सान्दुंआ नांबाय थानाय जायोना मोदोमाव हाब लोमजानो ओंखारलायो दै गांबायना माखासे लाबावजागोन ना टाइमा बारा जायाखै ओमफ्राय दै गांबाय फै दोननोसै दै अके अ दादा ओइ थान्दा ना बेयो थालिरा दादा अ ओइ लोंजायो नों लोंदो दे लोंजोबखाबायलै बारा लोंजाया बिदि बारनायाव सुरु खालामफिनसै मुरायाव नांगोनलै मुरायाव नांगोन नांथारबाय डाइरेक्ट ओइ जारलालै र' खेबसे सुनो फार्स्ट टाइम ना गोबाव जाबायना बारिया मा दहायनो जे एखेखेरा मा दहायनो जे एखेखे खेबनै जाबाय आरोना फेला एबार खेबसे जायाबाथाय आं सानसुमा नार्जारी नामखौ लाया नाय गाइस बरिया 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 जेटलिया गाखोबोबाय आरोना एक्सुवेलि जेटलिया बिदिखौनो गाखोनो हानो नागिरा फाग्लाया जानायाव बारनि जानायाव बार खाथिनि लकेल जायगायावनो बारलाबायबाय एसे गोबाव जाबायमोन नालाय प्रेक्टिस खालामैयाबो एसे खाथिनि थाव दिफुआव लालाबायबाय आरोना बारखांनाय स्टेपआव बारलाबायबाय नैयाव माबा मोनसे बारनो नागिरदोंमोन आं एक्सुवेलि नैबेनिफ्राय बैयाव बारनो नागिरदोंमोन आरोना वाला एसे गोबाव जाबायना बुस्थुआ माराम खाबाय हाब बायगोनदां बायनो हागौ बुस्थुआ गिदिर जानांगौमोन दानिया गोबाथार रिमोनलायासो बिजाम मोनसे ना मोनसे आखाइ आखान्थि नारथारनानै बिजाम होनो नागिरदोंमोन नै रुजुनाय दं गयबो ना र' आखाइ नारथारगौमोन आं
आयौ नांजाबसिननाय गैला बाबाय खेनसेनो फिनद्राब अगद थाफैनांगौ आरो माने पारफेक्ट जाफैनांगौ ट्राइ बियो फार्स्ट टाइम आयै गैले एबार खेबसे जाबाय मानसिफोरना वेस्ट जाबाय एसे फैफा Oke. Oke, Salde. Oke. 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 आथिं साबायलै गाइस आथिं साबाय दाख्लै साफा ने ya? ओंखायनो गारबा नोंखौ बारायदोंमोन जाबा लाया नोङो साखायफिनबाय दाखालि ना बिसि गोजौनिफ्राय बारनबाथाय साखायो आरोना औ बिसोरले मास मोनसे लागोन खोमा बे सागानो थाखाय आरो नैबे रोदाखौ ओरै खालामबाथाय बिराद सायो रांखौल' खनसे लानायानो दाबो हामलियालै गोजौनिफ्राय बारबाथाय साखायसिनथारो आं नोंखौ होनखादोंमोन बारा बेबावबो दुबाय नै बुस्थुआ गोजौ बारना बेखौनो आथिं साखाय सानो गिनानै